फार्स्ट टाइम बेबायदि हेन्ड वाशजों बेबायदि खालामफेरदों नालाय नङाबा आखाइखौ खुसियानो लाजाया मालाय बिमा दाखानाय दां दख'नाया बिमा दानाय बिसिना बिमायानो दायो आं सुनसै जों साथामजों सोर गोजौ गाहायसिन नैबे हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दिनैथ' जाहैबाय बैसागुआनो सोलिगासिनो दं थेवबो दिनै बैसागुनि रंजानाय जानाय नङा होननानै आं सानो आरोना मानो होननानै बुङोब्ला बयबोआनो दिनै गामि गामिफ्रावहाय हाबनाय जाखानाय नङा दां मैया सानसे हाबबाय ओमफ्रायहाय गाबोन सानसे हाबबावगोन दिनै सानसेखौ बयबो लांदां खालामसिगोन आरोना बैसागु मागिनायावथ' एसे एनै हरलायलायनाय जायो नालाय दा थार्सडे गोलैबाय नालाय दिनैहाय गेजेर खन्द'आवनो बे थार्सडेआवहाय माने रावबो हरनाय नङा नालाय बेखायनो ओंखारनाय नङा सानदों आरोना आङो ओंखारनायबो नङा खोमा दाबो फुंनिफ्रायनो दासिमबो फैयाखै रावनिबो ग्रुपाहाय ओंखारनायबो नङा दां ओमफ्राय होमबा दिनै नायलांबाय थादो दिनै नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो खालामलांबाय थानोसै ब्लगखौ जागायनोसै दे लोगोफोर ओमफ्राय नै आङो ब्लगखौ जागायनायनि सिगाङावनो माने मोनसे जिनिस मोन्दों आरोना नै मोनसे लिप ग्लस थारमाने बिनानावा आंखौ ट्राइ खालामनो होदों बेखौ ट्राइ खालामनायलाय होननानैहाय बेखौ फुननायनायलाय नों मोजां मोनगोन ना मोना होननानैहाय आङो फुननायनायनि आरोना माने फ्रेश फिल खालामो होननानै बुंदों आरोना माबायदि जायो नायनि जेबो गैया बेखौ ओरैनो फुननांगौल' ना ओरै खालामनाङा गुस्थिखौ बिदि खालामनाङानो नै गुस्थिया जोंबाय आरोना बे लिपस्टिकनि सायावहाय बेखौ फुननांगौ जाहैदों बांसिन जोंगोन आरोना आरो लेयार होबावोबा बांसिन जोंगोन जाहैबाय आरो ओमफ्रायहाय ओरै ओरै जों लिपस्टिक फुनखांनानै गुस्थिखौ मोननैजों फोनांजाबो ना ओरै बिदि फोनांजाबनो नाङानो बेखौहाय बेखौ फुनखांनायनि उनावहाय बेबायदि आरोना नै माबानि बियो थाबाय थायो ओमफ्राय गोबाव थायो थाबायो गोबाव थायो जाहैदों बे लिप ग्लसआहाय नै लिप ग्लस आरोना बियो माबानि इनसाइडनि नै नाइकियाव बायनायमोन ना आंबो मोजां मोनोबा खालामफ्लांबाय आङो मा जायो ओमफ्राय बिदि खालामबा होनबा बिदि खालामनाङा ना खालामफ्लाङो आंहा लिपस्टिक होनानै खालामफ्लाङो नालाय ऊपर के लिए वहाँ से फिर से डिप करो ऊपर के लिए फिर से डिप करो आंनि न'आव मानो लाबोखो बेयाव दोनदो जाबाय नै बिराद ग्लस जाबाय बेखौ गुस्थिखौ ओरै खालामनाङा थननाङा दा आङो थनफ्लांगोन ओमफ्राय सर' गैफोरा आंहा लिप ग्लस बेबायदि जोंनाय दोननाय फुननाय आरोना थेवबो आङो दिनै ट्राइ खालामनायबाय बिनानावा फुननो थिनदों नालाय फुननायबाय आङो नै बेसेबां लायामोन मिस बियो 01 नै बेनाबो सेट्स दं नामा बे ट्रेन्सपारेन्टसो ना बे ट्रेन्सपारेन्ट आलदा लिपस्टिक फुननानैहाय बेखौ फुननो हाबाय आरोना होमबाना गोबाव थाबाय गालाबायाना जानला मोनला गालाबायानो थ' होमबा लोगोफोर दिनै ब्लगखौ जागायजेननोसै नै फिसालानो ओंखाम सिथौदोंमोन आङो ओमफ्रायहाय ओरैबायदि जानो लुगैबाय बे दालिजों नै बेयाव संदोंमोन दालिजों मोदोमफुलजोंहाय ओमफ्रायहाय फिसालाया जाखांबाय आरोना ओरैबायदि जानो लुगैबाय आङो जि गोथाव मोनदों बेजों ओमफ्राय नै बेखौबो जानो लुगैनायाव अयथासार जाबाय बेखौ आङो ब्लेक सल्ट होनानै एसे नै बेखौहाय चाट मसाला होलायनानै एसे जानोसै आरोना माबा गोसो जादों आङो नङाबा गोसो जाफेरामोन बिदि नै अखासो हादों नालाय सान्दुंबो दुङाखै ओमफ्रायहाय नै थाइखा फोरानदोंमोन मैयानो हानानै फोरानदोंमोन ना बेखौ थाइनैया बेसेल' जाबाय ओमफ्राय बेखौ नै उफाय गैया दिनै सान्दुं दुङासै नालाय दा थाम्फै माबा फैलाबायगोन एम्फौ फैलाबायगोन अखानो ओंखायनो बेखौ फ्रिजआव दोनसैनो हाइ प्रेसार गोनाङा लोङो बेखौ हाइ प्रेसार जोंनाबो न'आव हाइ प्रेसार गोनां दं नालाय दोनथ'नोसै फ्रिजआवहाय ओमफ्रायहाय सान्दुं दुंबासो लामफिनसै नाय मानसिफ्रा
ना जाफैद' लारु आखाइ सु नै बेनो मोनसे होफैदो नामाक बे दंखायो ना र' खि गोनां नङा खि नङा बेनो सिबिं गैयिसो खालामनांगौमोन नै बिस्राबो जाबाय हनै जादो दे जादो खि नङा बे मा खि नङा जानो बादों हनै बिखुनजों थारे ओरैजों औ दे औ नोंसोर सानैजों बेसेबां सोर जौसिन नै सासे नैबे एसे देरसिन ओमफ्राय नैबे उन्दैसिन ओमफ्राय दा आंजों दे आं सुनसै जों साथामजों सोर गोजौ गाहायसिन नैबे आं गाहाय मानसि मथिजों एसे सुगारनि दे आं सानैजों समान औ जों समान होनबालाय नाबेसा एसे दे होबाय आङो नै नायदो दे ओमफ्राय नै दाना बे उन्दैसिनजों बे देरसिनजों बेसेबां गोजौ गाहाय दावराव लाजाया जाबायना नै सान्दुङाबो ब्लाव जोंलायबाय सान्दुङानो गैयामोन दहाय अखासो हादोंमोन ना ओमफ्राय नै ब्लु टि लोंसै ब्लु टि नै माबायदि दिनैसो फार्स्ट टाइम लोंनो नागिरदों आङो बेखौहाय आइजों बाबाजोंसो लोंबाय थायोमोन दिनै फार्स्ट टाइम लोंनो नागिरदों माबायदि मोनथाय नै एसे जेबो गैया टेस्टाहाय ओमफ्रायहाय माबा आरोना मा होनो मोनामो एसे बिबार बिराद मोनामो ओमफ्राय बेखौ मानो लोङो होननानै मानसिफ्रा माबाबाय थायोना सोरबा माने सोंहरो आरोना मानि थाखाय लोङो होननानैहाय बेयाव बेनिफिट्सआ मोनसेल' नङा मेरला दङ बेखौ लोंनायनि डायबेटिक पेसेन्टफ्राबो लोंनो हायो जायफ्रा सुगार दङ बिसोरबो लोंनो हायो स्किननि थाखायबो मोजां मेम'रिनि थाखायबो मोजां ओमफ्राय डाइजेसननि थाखायबो मोजां आरोबाव मा होनदों हा मेम'रिखौ खिथाबाय मेम'रिनि थाखायबो मोजां डायबेटिसनि थाखायबो मोजां मेगननि थाखायबो मोजां ओमफ्राय स्किननि थाखायबो मोजां आरोबाव मा दंबावो जायखिजाया मेरला बेनिफिट्स दं आरोना बेनाहाय नै बेहा गोसोआव दङ पेरासिटामलनि खामानि होयो होननानैहाय माने बडिया माबा जाबा गरम जानायखौहाय बियो थान्दा माबा खालामो खोमा ना गुसु बेबायदि एन्टि अक्सिडेन्टबो ना बुस्थुआहाय एन्टि अक्सिडेन्ट बियो बेबो मोजां आरोना मोनाखिसैबो ना आंना बिदिनो मोनोमोन बोरैबा दहमै गरम नों बै साहाखौबो लोंजानोबो ओंखारबाय थायोमोन ना बै साहाखौबो लोमजानो ओंखारनायफोराबो मालाय मोजां मोनदों नो हनै आइया ओमफ्राय नै थोद मा खालामो नै बेखौ लोंजोबनानै लानोसै सासे दावरावथार ओरैबा ओरै गासिबो दावराव गोजाजोब मानसि नै बे बिबारानो बे बिबारखौनो बेखौहाय खानानैहाय फोरानो आरोना नै चिचिया खिथांदों ओमफ्राय जा खुसि आखाइ सुनायखौनो दिनैसो फार्स्ट टाइम बेबायदि हेन्ड वासजों बेबायदि खालामफेरदों नालाय नङाबा आखाइखौ खुसियानो लाजाया नङाबा जों आखाइयाव फुनानैसो जोंनि आखाइजोंसो सुना होयो नालाय गावहा जा खुसियानो लाजाला दे राबनो राब दै गैला दिनैनि जानाय नै ना फ्राय खालामखालायबाय माखासे एवखांबाय आरो नै दंबावो माने एवबावनांगौ नै बेयो जाहैबाय मान्दे भाजा मान्दे एवखांबाय ओमफ्राय नैबेयावथ' नै दालि दहाय फुंनिनो बियो दहाय फुङावनो संखादों बेखौहाय फिसालानो जाहोनाया दालिजों मोदोमफुलजों बेनो नै बे कुकाराव दङ बेयाव कुकाराव दङ ओंखाम नै आंहा बेखौनो मावगासिनोसो ओंख्रिफ्रा माखासे मोनखांजोब्बाय ओमफ्रायहाय नै बे टमेट' न'नि टमेट'आ टमेट' फिसा फिसाखौनो बाथोन जानो नागिरदों बिराद गोथाव मोनोना ओमफ्रायहाय मा होनो दाथ' गोखै
बेल' जानानै दंफैयो मैथाबोथ' गैथ'वा नालाय बेखौनो बाथोन जायाबानो जोबनो नागिरला आरोना मेरला दङ सामफ्रामबो जानांसिगोन बेखौ मैयाबो खाजि जादों दिनैबो नै बाथोन जानोसै आयौ नै जाबाय सासे दख'ना गोदान गाननानै फैलायबाय मालाय नै थांसैलायनो अफायबा नै अमाबो बेयाव खय केजि दं नाय बेयो अमाया 3 केजि दां 3 केजि दं अमाया बेयावहाय केजियाव बेसेबां केजियाव 360 केजियाव 360 जाबायनो नै बेखौहाय गाबोन लांनोसो फोरानदों बेखौ नै आंना गुस्थिया दाबो मोजाङैनो दंना औ आंना ओंखाम जाखांबा थारमाने लिपस्टिकआनो जोबजोबोमोन ओमफ्राय दिनैहाय नै आराम थालायबावदोंसो दाबोनो माने नोंनालाय नोंबो फुनदों औ बेखौ नों आंनिखौसो फुनदों औ आं बेनिखौसो फुनदों मोजां थायो थारमाने आरो माबायाहाय सिङावहाय माने माबा जानांगौ जाहैबाय माने पुरा ड्राइखौ फुनबा मोजां जायो आरोना माने एसे स्टिकिखौ फुनबा एफाराब माने मोजां जानाय नङा खिन्थु सिंनिया ड्राइ जानानैहाय बे ग्लभसखौ फुनबासो मोजां जागोन आरोना ओमफ्राय नै मानसिफ्रा बेयावहाय ओरैबायदि फैदों मा जिबौ नामा ए नै थारमाने नैबे सासेया थांसिगोन नालाय गाबोननो जोंना केमेरा खेबग्राया बेल' नालाय मोजां खेबग्राया ओमफ्राय बैसोरो हनै मालाय फट' लानानै लाखानोसैनो बे थांनायनि सिगांनो माने फट' लाग्रोखानोसै आरोना फट' लानानै दोनखानोसै जाहैदों नङाबाथ' बे गैयाबा माने फट'खौनो मोननाय नङा होननानैहाय दे माबायदि लायो लादोलाय रिल्स लाबावो रिल्स लागोनलाय दे बहाय लागोन नोंलाय गिलु बारुनो नायनि बाफुदों नामा हनै बेहा नायगोन हनै मुलि सारलागासिनो मोजाङानो नंला दाना लकेसना बै औवा बारियाव लाहैनोबो जिबौ थायो जिबौ दङ मास मोनसेबाबो रायजो जानानै थांगोन आं आयौ हाबा जानायनि सिगां थैजानो गिदों हनै जिबौ फट' लानो फैनाया बैयाव थांनानै जिबौ सौजायोबा होननानैहाय इउटुबाव हगारदोंब्रा औ मा होनोमोनलाय फट' लानो फैदोंमोन माबा गामिनि रायखुनबारि गामिनि जोंनि मादैनि फिसाजोआ जिबौ सौजानो थैबाय दे मोजां थाब नागिर खोमसियाव नै अबा लागोन खोमसि दोनलांबाय माबायाबो जायगायानो गैला ना बैयावनो लाहैदो होमबालाय सिगुनानो गैला हनै फिसा फिसासै दे नै पस्टआहाय बेयाव लाबाय बिदि लानोसै खोजोमाजोबहाय थाब लाला दे लाखांबाय नै रिल्सआ लाबावो दे दे ओमफ्राय गाना नागिरखाबाय नोङो गाना दोनलाय आं मोनसे हाथायबो गनायसो खेग्राखौ हयले नुबायहाय दिनै आङो इम'जि होना होनसै आयौ दे नुबाय दे नै दाना बेयावहाय फट' लाखांबाय मोनसे जायगायावहाय ओमफ्राय नोंहा मा खालामनो नागिरदों नुबाय मा लायलाबायलायखो बेखौ दालासै नुबाय औवाखौसो नुगोन जाम्बि नुबाय बिदि नङाहाय बेखौ नुहुरनाय नङा नै बेयाव जिरायनो थिनदां नोंखौ बेयाव औ बेयाव दे जिरायदो दे बेयाव जिरायदो औ हालाहां मानसिखौ र' खेबनाहां औ दे बेलाय जिरायनायावनो टाइमखा आंहा मबाइलसो मोनबोनांगौमोन जाबाय बिदि ओरै औवाखौ नुहुरनाय बेबायदि नै जोंना दिनैनि मडेला सानै नैबे सासेबाव नै दिनै मालाय बिमा दाखानायदां दख'नाया बिमा दानाय बिसिना बिमायानो दायो नहीं इसका दुकान का चॉइस अच्छा लग रहा है मामाजों मा नेचारजों इसलिए उसको सुंदर दिख रहा है औ दे मोजां खेबजादो आयै हनै बहाबा ओंखारलांबायलायबाय बेनाबाथाय ओरैबायदि फट' लानोनो ओरैबायदि माबा जायो बेहा फट' रिल्सबाथाय बेनिखा आरोना सासे केमेरा खेबग्राया गावखौ लाहोआ गावखौ नुबोथारा जेब्लायबो सिगाङाव थायो आरोना बे नुजानो गिनानैहाय बिथांमोना दाख्लैहाय आंखौहाय माने
आन्दायबाय थादोंमोन आरोना सोरबा सोरबायाहाय बिनानावा सानै नामा नोंसिना बिब' बिनानाव साथाम नामा होननानै सोंबाय थादोंमोन आरोना ओमफ्रायहाय बे जे आङो बेखौनो खिन्थानो सानदों आंना बिनानावा अबे सासेयाहाय बिनानावा आंना सासेल'खा ओमफ्रायहाय बियो बे सासेया काजिनसो ओमफ्राय अबे सासेया होननानै बुङोब्ला जाय सासे जौसिन माने बियो केमेरायाव नुजाया जाय केमेरा खेबो जाय खेबग्रा बेनो आंनि बिनानाव असे आरोना ओमफ्राय बे सासेया काजिन आदैनि फिसाजो बियो आदै असे जोंनि बाबानि फंबायनि फिसाजो न' सेरावनोखा खाथियावनोखा नांजाबलायनायखा बेनो आरोना दाख्लै माने माखासे सोरबा सोरबा आन्दायबाय थादोंमोन नोंस्रा बिब' बिनानाव साथाम नामा होननानैहाय असेया आंना जों सानैल'खा आरोना बायदि होमबा बेखिनियानोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं